रावखौबो ओरैनो आजादि जाहोबाय थानो हायाहाय। मानो दाबो सिखाराखै दिनैबो? आयै सिरिथारलै, खोनाबा गाज्रि मोनगोन। मोनथो, गाज्रि मोनबा मोजांसो, गाज्रि मोननानै थांबा मोजांसो जागोन आंनिबा। अबाव भागोमोन ना दि आलाय आथानिफोरखौ नोङो बुथुमना लाबोदों लैथोस्रि। आं खिन्थु एसेबो सुखुवाखै दे। आयै मानो बेफोरबायदि? थोरसि सुनो दङना, आं सुगोन दे। आरो खामानि मावनो नागिरखादोंमोन बियो, आंसो नाङा दे होनना बुंदों। थोरसि लथा सुनो नागिरदोंमोन, ओमफ्राय आरो जिफोरखौबो सुना होनो नागिरखादोंमोन, आंसो नाङा होनदों। नोंलाय मानो नाङा होनना बुंनाय हो? बेखौबो ओरैनो आजादि जयै जाहोबाय थानो नामा? बे जुगाव रावखौबो ओरैनो आजादि जाहोना जेबो लाब गैयालै। आयै सिरिथालै, खोनागोन, दुखु मोनगोन खोनाबा। मावगोन ना, लासैनो मावगोन आरो दा गोदान ना। आं मोनथिया दे बेफोरखौ, जिखिजाया आङो लाखिबाय थानो हाया दे। आंनियासो माइरंफोरा जोबजोब्बाय। मा खालामबावनो जोंफोरो? आब'आसो जोंफोरखौ थानो जायगा होदों, नाथाय बिमाया जोंफोरखौ लाबोनायनि थाखाय बेखौ सानफ्रोमबो रायो। मैयाबो रायदों, दिनैबो रायदों आरो दाखालिबो रायदों। बेफोरबायदि न'खरावलाय बोरै थानो हानो जोंफोरो? थाला, साननैसो जेन थानानै थाला। बेफोरबायदि बुंजाबाय थानो हाया। आरो जोंनि थाखाय आब'आसो रायजाबाय थायो सानफ्रोमबो। आरो आङो खामानि मावनो नागिरदोंमोनानो, आब'आ बाधा होनायखायसो आं मावाखै। राजा, जोंफोरनिया मा जामारगोन? जोंफोरखौ माथो रावबो नायनोनो हाया, रावबो सुखुनायानो थाङा। जागोन मादै, जोंफोरो साननैसो थानानै नोंसानाव थाला। नोंसोरनि माइरंसो जोबगासिनो, लस खालामगासिनो जोंफोरो। थांगोन, जोंफोरो साननैसो थानानै थांगोन। बेसांथ' बेफोरबायदि बुंजाबाय थानो, आरो आब'खौ बेसांथ' रायजा होबाय थानो। मा खालामदोंलै डिआरएक्स? माथो खबरानो गैथारा बे साननैसोआ। ओइ बै थाला साला, आंसो नोंनि एक्सनि हौवा। मा? अह नंगौ नामा? मा खौरां? मा खौरां होननो फैदों नोङो हो? आंखौ मोजाङै सोंनो फैदों ना? नोङो मानो फन खालामदों आंनि हिन्जावखौ हा? सोरो अबेनि नोङो हा? नोंहा जेबो खामानि गैया, नों लाजिया? नोंनि एक्सआ हाबायानो जाखांबाय मिथिबाय। थेवब्लाबो नोङो मानो नागिरफिनदों हा? मानो फन खालामदों? नोंसोर मा आं गैयाबो सिरि रायलायखुमाबाय थायोमोन नामा? बुंनाय। रायलायाब्रा, ओरैनो दिनै खबर लानोसो फन खालामदोंमोन आं। मानो खबर लानांगौ नोङो आंनि हिन्जावखौ हा? मानो आंनि हिन्जावनि खबर नांगौ नोंनो? दिनैनिफ्राय फन हरोबा नोंखौ साबै नायना लागोन आं। नोंहा मा हिन्जाव मोननो रोङाखै नामा हा? हाबा जाखांनाय एक्सखौ नोङो नागिरफिननो हा? खबर लाफिननो? बिदि नङाब्रा, ओरैनोसो खबर लादोंमोन आं। ओमफ्राय नाम्बारखौ अबाव मोनखो हा? नाम्बारालाय मा? नाम्बारखौथ' बियो गोदानसो सोलायना लादोंमोनलै। नोङो अबेनिफ्राय मोनदों हा? बुं। अय दाननासो होबाय माथो। थारमानेखि बै साननैसो आङो वेटिं मोनबाय थानाया बेजोंसो रायज्लायबाय थायोमोन। आसल काहिनिया बिदिसो नामा? आसल घटनाया। जोंथि ओजों फैलाय। मायो हो? ओइ नों मायो होनफैदों? नों माने बै साननैसोआ वेटिं जाबाय थानाया नों एक्सजोंसो रायज्लायबाय थायोमोन हा? एक्स बयफ्रेन्डजों? बोरै मोनथिगौ खेबगाङालाय? बुं। नोंलाय बोरै मोनथिगौ दे आं बेजों रायज्लायबाय थायोमोन होननानै? खिन्थादों आंनो नोंनि एक्सआनो। रायज्लाया माबा गावगायानो हरोमोन मालाबा खबरसो लायोमोन ओरैनो। जोंथ' दा गोसथोलाना ओरैनो खबरसो लायो। बाह मोजां खोनादों दे, जोबोद मोजां खोनादों। ओमफ्राय आंखौ मा होनना थगायोमोन नोङो? आलासिफोरजों बेस्थ' हा? नोंसोर मानो लाजिया हा? हाबा जाखांनायनि उनावबो मा एक्स बेफोरजों रायज्लायबाय थायो हा?
बेनिखायथ' आंखौ नोङो न'आव फैजानो बादोंमोन हो आसल काहिनिया जाबाय बिसो नोंसो रायज्लायखुमाबाय थायो मानोथ' थाङाखै थां आंनि न'आव नोंनि थाखाय जायगा गैला थां होनदों आंनि न'निफ्राय दानो ओंखारलां नों मानो बेफोरबायदि आं बेजों रायज्लायाथ' गावगायासो खालामदोंमोन आंखौ खेबनै ना खेबथामल'सो खालामदों बेनि अनगा जों बांद्राय रायज्लायखायाखै ओइ बाल हिनजाव नों लाजिया हो हौवा थाखानानैबो नोङो एकजों रायज्लायबाय थानो नोंनि आखला बिदिसो मारना साला जेबो बेफोरबायदि नङा गावगायानो फन खालामदोंमोन आंनि नाम्बार लानानै ओमफ्राय जोंथ' रायज्लायबाय थायाना जोंथ' गोसथोनाय बायदि रायज्लायाना ओरैनो खबरल'सो लायो बेबो सानफ्रोमबो रायज्लाया ओरैनो मालाबाल'सो हरो बेखौनो नों मानो एसेबां गिदिर खालामदों मोजां खोनादों दे मोजां खोनादों आं रायज्लायो आंनि एक्सफोरजों रायज्लायो हाबा जाबायलै हाबा जाबाय नों दा सिख्ला नंला नों मानो बेफोरखौ गाराखै दाबो थां दिननिफ्राय नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला थां आंनि न'निफ्राय दानो ओंखारलां मानो बेफोरबायदि नोङो आं रायज्लायला दे आं एबारनिफ्राय रायज्लायला आरो रायज्लायखायाबो गावगायासो हरो ओरैनो मालाबाल'सो हरो नों बेखौनो एसेबां मानो गिदिर खालामदों एसेबां फिसा बाथ्रानि थाखाय नों आंखौ होखारहरदों फिसा बाथ्रा होनना बुंदों नोङो आंथ' रायज्लायनायल'खौसो मोनथिदों दा सिरिबा अबाव लोगो हमखुमायो नोंसोरसो मोनथिसिगौ आरो लोगो हमालै नों मानो बुजिया लोगो हमफेराखै जोंफोर हाबा जाखांनायनि उनाव आं मानिया नों मानसिया ओरैनोबाबो एसे बैथालि साइसनिखालै आं मोनथिखागौ थां होनदों आंनि न'निफ्राय थां ओंखारलां दानो ओंखारलां नङाबा खिन्थु मोजां जानाय नङा थांगोना नों नायबाय थागोन र' नै गना नै साला गित गांखौ सिनाय हायाखै नोङो आसल मेन काहिनिया थारमाने बेफोरबायदिसो मेंसोथारबायलै आइ रनाय रथ'नाय आयदा मेंसोबाय सिख्ला मानसि जानानै नों लामा ससेखौनो थाबायनो हायाखै आं बुरै मानसिजोंनो नों हायाखै थाबायनो माथो बुंबावनो आरो आजिखालिनि सेंग्रा सिख्लानि देहा दसेनो मेङो दसेनो बेराम जायो दुरबल देहा आयै आं हाबाय अमा बेदरजों लुन जागोन होननानै न'आव ओंखामखौ इसेल' जाबोबाय गरनैसोल' जाबोबाय ओमफ्राय दा थाबायनाया हजम जाजोब्बाय लामा ससे थाबायनायावनो हजम जाबायानो आरे आं बुंबायानो माथो हाबाय अमा बेदरजों लुन जागोन होननानै इसेल' जाबोदों गरनैसोल' बेनिखायनो दा उखैबायना टाइमाबो जाबाय जाया नङा 2टायानो जाबाय र' मेंगायाखै आयै र' आंखौ नायनाय आंखौ माबा दिनै साफा नुदोंना नुवाखैलै समायदोंना दख'नाया समायदों दे दख'ना गोमोफोरा समायखायो नोंजों नों मानसियाबो गोमो नालाय आं गोमो बोरैबा गोमोमो नालाय थैस आं गोमोसो नामा मानसिया दिनैसो मिन्थिबाय थौहायथ' गोमो गोथां उनाव जाबाय थागोन मानसिफोरा मालाय हनै थांजोब्बाय जोंल'सो खोना र' आयै आंखौ दिनै सेंग्राफोरा नायगोन ना नायालै आंखौ समायना नुमारदोंना नुमाराखैहाय नायगोन दे नायगोन सोरबा नाम्बारफोर बिबाय बायबा होबोबानो जाबाय आयौ माबायदि बुंथारो बिमायानो बुङाबा नों दा गिदिर जाबाय नालाय नोंखौ हाबा हरखानांसिगोन जावायसो नाङा होमबा आंनो माखौबा खालि जावायसो हाबा जासाबबाय आं दानो हाबा जाबाथाय बिराद जिम्मेदारि थाखायो माथो आरो फुङावनो सिखारनानै ओरैबायदि खामानि मावखानांगौ इसोर आं हानाय नङा दे नोङो खामानिखौ मावनो बानानै हाबा जायालासिनो थाबा जागोन नामा हाबाखौलाय मा सानसेबाबो जाखानांगोन नोङो बैसोआनो गैखाला दे आंना हाबा जायाबाबो जासिगोन आं मा बैसो गैला नोंनिया गैलाथ' आरो माखौथ' आरो हाबा जाबावनांगौ बैसोआनो गैखालाबा साननैसो बावबाथ' आरो बुरिनानै थैसिगोनसो बिराद मोजां खोनादों दे बिराद मोजां खोनादों खामानि मावनो बानानै हाबा जायालासिनो थाबा जागोन नामा उनाव सोर नायगोन नोंखौ आया हारसिंनो हाजिरा खामला मावना जागोन आरो मोनसेल'सो उदै बुंनायावसो सहस र' न'आव थांनानै रायज्लायबाय थानोसै थुदो फार्स्टआव ओंखाम जाबाथाय ना बेदर भागाव मोननाय नंमारा देलाय आंथ' दा अमा बेदर जानो लुबैनासो फैथारदों जुदि अमा बेदरखौ मोनजायाबा मा जागोन देलाय आरो दरसेल' मोनजाबाथाय गैयालै बुहुद गोबाव जाबाय नोङो थाबायनो हाया मेंनायालाय मेंखायोब्रा नोंसोरजोंलाय अबाव हाबावनो अबाव बेदरखौनो भागाव मोननाय नंलालै
मोनजागासिगोन आं बेथो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनाय जाबाय दे आरो भिडिअ हगारनायाबो दिनै जोबोद लेट जाथारबाय आरोना माने बे साननैसोआ सोलाबथाराखै मानो होनबा हाबा बिबा जाबाय दङ नालाय हाबा जानायावनो मा जानायावनो एकदमबारे टाइमखौनो मोनाखै आं बारा नोंथांमोना खम नेबाय थायोना फुंनि 5 बाजियावनो हगारगोन होननानै सरि दे लोगोफोर भेरि सरि आंना बे साननैसोआ भिडिअ हगारनायानो एकदम बोरैबा जाथाराखैलै मोजां जाथाराखै हगारनायानो टाइमफोरानो मिलायथाराखैलै लोगोफोर दे होमबा लोगोफोर थाथ'लायगोना आङो गाबोन गोलावै बानायनो नाजागोन दे दिनै बे गुसुंखौनो नायथ'ना दोनदो आरोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबालाय लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामबानो जाबाय ना लोगोफोर दे होमबा थेंक इउ बाय बाय गाबोन लोगो मोनलायसिगोन